हेलो लोगोफोर गुड मर्निं गोदान भिडिअ लानानै फैबाय भिडिअ लानायानो जादों आङो क'क्राझाराव थांनो ओंखारदों स' आङो मानि थाखाय क'क्राझाराव थांबाय थागासिनो दा सम नोंथांमोनाथ' आंखौ मिथिखाबाय मानि थाखाय आं क'क्राझाराव थांदों स' नोंथांमोनजोंबो आङो एसे शेयार खालामखादों मानि थाखाय थांदों आङो पार्मानेन्ट आइब्र' खालामनायखौ माने आंनि माने कर्स बा सोलोंनाया कमप्लिट जाबाय होमबाबो माने थांबावनांगौ आरो स' नोंथांमोनजों आं बेखौनो शेयार खालामनो होननानै भिडिअ लाफिनबावो ओमफ्राय लोगोफोर जायनाखि माने आंबो खालामगोन आइब्र'आ माने बेसेबाव थायो ओमफ्रायो माने माबायदि बेफोरबायदि बहुत कुइसन बा कमेन्ट्स फैदों नोंथांमोननो माने आंखौ जुदि नोंथांमोना जुदि खालामनो गोसोबा पार्मानेन्ट आइब्र' खालामनो गोसोबा नोंथांमोना आंजों कन्टेक्ट लानो हागोन आंनि फेसबुकआवबो फुलमुन बर'आव नोंथांमोना आंखौ कन्टेक्ट लानो हागोन दामा बेसेबां माने बहुत कमेन्ट्स सोंदों आरोना नोंथांमोना जुदि खालामथारनो गोसोबा खालामथारनो इन्टारेस्टेड दङबा नोंथांमोना आंजों कन्टेक्ट लानो हागोन आरो स' बिदिब्ला लोगोफोर भिडिअखौ जुदि नायनो मोजां मोनोब्ला नायलांगोन होननानै आसा खालामो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै Hold me close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's left. And on we'll go, through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And on we'll go, through the wastelands, through the highways, and on we'll go. माने गावनि मोखांजों मिलायनाय मोनदों ना दाय नुखागोन फट' हगानो आफ्टाराव मारैमोन दे होमबा दे गाइस नै आंखौ माबा मा होनो कक'नाट अइल मासाज खालामनो नागिरदों हेड मासाज अइल मासाज खालामनो नागिरदों कक'नाटनिजों माने मोखांखौ देखाया होनदों मोखांखौ सिदा थानो गंनाङा ओमफ्राय आङो दा फुरा मोजाङैनो मासाज खालामजानोसै आरो बेखौनो एसे देखायलायबाय लोगोफोर नोंसिनो बुंनानै होदो दे आब' एसे फखर बुंनानै होदोब्रा एसे फखर बुंनायखौ एसे खोनासंनो सोरबा मोजां मोनोना सोरबा बायदि मोजां मोनो बुंफैदो आङो खानाया साइन जायो लेखा फरायनाय बायदिल' बुंखाबाय बिदि जायो आं बिराद मिनियोना ओंखायनो बिराद फुङो आङो सानसे हरसेयावनो सेरबाय आङो फुननानै खायो कक'नाट अइलखौ फुननानै लाग्रोबाय ओमफ्राय पुरा मासाज खालामबाय थानोसै आरो पुरा मोजां मोनसे रिलेक्स मोनसे आरो पुरा आराम मोनसे आरो मा होनो खिथाबावनांगौ जाखो थागोन मागोन खोन्थानो हाला आरो गाइस लोगोफोर माथो होनबाव नोंसोरबो जुदि सोरबाफोर मानसिफ्रा सानो दे मासाज खालामनाया माखौ होनो मासाज खालामनाया खालि गाज्रिखौल' सानो मानसिफ्रा ना मासाज खालामनाया जेरै मा होनोमोनलाय आब' जेरै माबा जेनेबा आथिं आखाइ माबा मोनसे जायोबा खर' सानाय आथिं आखाइ सानाय बिदिखौ माने बुहुद माने माबाखौ मा होनो देहाफोरखौ माने बुहुद मोजां मोननायसो मासाज खालामो मासाजआदे गाज्रि बेखौ गाज्रि मासाज होनबाय थायो ओमफ्रायहाय खनबेसे बुंबावनो पार्लार होबा जे मानसिया जे पार्लार माने बिउटि पार्लार दखान बा माने माबा मोनसे थायोबा जे मानसिया माने गाज्रि जायो बे नङा
माने बहुत मानसियानो खय एकजना गाज्रि जानो हागौ खिन्थु माने गासैखौबो दुनियायावनो पार्लार होग्राफोरखौ माने गाज्रि होननानै बुंनो नाङा आरो ओमफ्राय जाय मानसिया गाज्रि होनदों माने पार्लार होग्राफोरखौ पार्लार दखान गोनांफोरखौ बेफोरबायदि बुङो खिन्थु बिसोरखौथ' नोंसोरबोथ' बुंग्राफ्राबोथ' खानाय जाय मानसिफ्रा बुंग्राफ्राबोथ' खानाय आजिखालिथ' हेयार स्टाइल खालामो मेकआप खालामो थ्रेडिं खालामो गासैखौबोथ' खालामजोबसै ओंखायनो बुंनायनि लाब गैया मानो होनबा देलायखासै गासैबो राना ना ओंखायनो मालायखौ बुंनो नाङा आरो सोरबा बायदिया माने पार्लार होग्राफोरखौ गाज्रि होननानै बुङो गाज्रिनि खोथा जेबो बाव गैया आरोना बिदि आरो आङो ओमफ्राय मानि थाखाय क'क्राझाराव फैदों ओमफ्राय दिनैहाय माने ओरैनोथ' कमप्लिट जाबाय ओमफ्राय आइब्र'खौ डिलिट खालामथ'वासै एसे रेस्ट लाबाय आरो दिनै ओमफ्राय आङो जास्ट माने कक'नाट अइलजों माने मासाज खालामजाबाय ओरैनो माने खर'फ्रा एसे थिग गैया नालाय एसे गरमबो जायो मालाबा समाव खर'आ एसे थान्दा मोननायनि खालामजाबाय आरो खर'फ्रा एसे थान्दा मोननानै एसे माने माइन्डफोरखौ फ्रेश जानायनि आरो खालामगासिनो मोजां मोनलायबाय खर'आ गरम जालायलायदों एसे थान्दा मोनलायलायबाय बोरैबा खर'आनो गरमखा आंना माने गुदुं जानानै थायो खर'आ थान्दाया जानानै थाया खर'आवहाय एसे गरमदां मानसियाना आङो लोगोफोर नोंसोरबो आरो सोरबा बानायनानै गोसोबा हेड मासाज कक'नाट अइल हेड मासाज खालामजानो गोसोबा खालामजानो हागोन पुरा मोजां मोनो आरोना नै दायो नै कक'नाट हेड मासाज कक'नाट अइल हेड मासाज खालामनाया माने कमप्लिट जानानै दायो हेयार वाश खालामगासिनो नै हेयार वाश खालामनानै आराम ड्राइ खालामसै जाबाय आरो होमबा कमप्लिट जा उन्दुनो ओंखारदों लोगोफोर आंना हाथाया नों माब्ला हाथायखौ नोंना हाथाया हालंलंसो नुयोमोन ओमफ्राय नोंना हाथाया मारै बिदि जाखो होननानै कमेन्ट खालामनानै सोंहरदों ना सोरबा माने आंना हाथाया माने आंनिथ' हालंलंमोन नालाय आङो हाथायखौ गेजेराव माने गेजेरनिखौ माने कमप्लिट थाइनैखौनो आं लगायखाबाय ओमफ्रायहाय सोरबा बायदिया बेसेबां लायाबो होननानै बुंदों आरो ओमफ्राय लानाया एसे बुरजायैनो लादों एमाउन्टआ मानो होनबा जानला मेनला हाथाय नङामोन नालाय बियो आंनिया जानला मेनला हाथाय दाम खमनिबो नङा एसे बुरजा लादों ओमफ्राय स' मोजां नुदों नुवाखै बेखौथ' बुंहरासै हाथाय हालंलंमोन होननानै बुंहरबाय ओमफ्राय दा माबायदि नुदों होननानै सोरबाफोर जुदि बिदि हाथाय हालंलं दङबा लगायना लानो हागोन आरो आं दा मोजां मोनबाय आरोना नै दा मोजां मोनबाय आराम मोनबाय आरो बिदि माबानोबा रायलायनाय मिनिनायाव एसे माने कम्फर्टेबल मोनोमोन आरो बहुत माने गाज्रि गावखौनो गाज्रि नुनाय मोनोमोन आरो दा मिनिबाबो माने जेबो नङा गाज्रि नुबाबो जेबो नङा खिन्थु हाथायाल' आंना हालंलंआ बेखौ मोजां मोनो आरो